खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मुसाहारि बेबाराव बिटिआरनि बायजोआवबो बिजाथि होगोन इउपिपिएल दोलोआ इउपिपिएल दोलोनिफ्राय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव आसाम विधानसभा बिसायख'थियाव बिजाथि होनो साखाफारा नंगौ सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायावबो आसाम विधानसभा बिसायख'थियाव बिजाथि होनो साखाफारा जादों इउपिपिएल दोलोनिफ्राय सनितपुर जिल्लानि दिकियाजुलि आरो बरसला बियाबाव बिजाथि होगोन होनना बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि बारग' मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद सरगियारि बिथाङा मख'नो गोनांदि आसाम विधानसभा बिसायख'थिया 2022 मायथाइनि फैगौ एप्रिल दाननि गेजेराव खुंजानो थांगासिनो दं बेखौ नोजोर होनानै इउपिपिएल दोलोआ सनितपुर जिल्लानि सिङाव बाटासिपुर ब्लक कमिटिखौ दिनै दाफुंनाय जायो बे कमिटिनि आफादगिरि महरै सुजुगिरि बसुमतारी आरो नेहाथारि महरै महित मोसाहारि आरो सानखां बसुमतारी बिथांमोनखौ सायख'ना लानाय जायो इउपिपिएल दोलोआ 2022 मायथाइयाव जानो गोनां आसाम विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बाटासिपुर ब्लक कमिटिखौ दाफुंनाय बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि बारग' मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद सरगियारि बिथाङा फोरमायदों दि बेबाराव इउपिपिएल दोलोआ बिटिआरआवल' नङा बिटिआरनि बायजोआवबो बिसायख'थि गेलेगोन आरो बेनि साखाफारा खालामनाया दिनैनिफ्राय जागाबाय होनना फोरमायो लोगोसे थाबैनो प्राइमारि आरो बुथ कमिटिखौबो दाफुंनाय जागोन होननानै फोरमायदों बिटिआरनि बारग' मावफुं सोद्रोमा डक्टर नीलोद सरगियारि बिथाङा बाटासिपुर ओनसोलाव फैनानै सनितपुर जिल्ला इउपिपिएल हानजानि मोनसे एग्जिकिउटिभ मिटिंमोन बे मिटिंआव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों थांनाय बिटिआर इलेक्शननि उनाव दिनै सनितपुर जिल्लानि इउपिपिएल हानजानि मोनसे गोख्रों मावफुं मेल जादोंमोन बे मावफुं मेलाव सनितपुरनि सिङाव थानाय ढेकियाजुलि ओनसोलनि जोंहा बाटासिपुर नैबे ओनसोलाव जोंनि पार्टीनि ब्लक कमिटि दाफुंनाय मोनसे हाबाफारि दिनै बाटासिपुर ब्लक इउपिपिएल कमिटि गोख्रों कमिटि मोनसे जों दानानै होनाय जायो आरो बाहाय गोबां जोंनि एक्सपिरियेन्स थानाय राजनितिजों एसे सोमोन्दो थानाय व्यक्तिफोरखौ जोङो इउपिपिएल हानजानि आरो बाटासिपुर ओनसोलनि मोजांनि थाखाय दिनै मोनसे जाफुंसार कमिटि मोनसे दानानै होनाय जायो आरो फैबाय थानाय जि आसाम विधानसभानि इलेक्शन बे इलेक्शनखौ नोजोर बोनानै नैबे बाटासिपुर ब्लक कमिटि इउपिपिएल दानाय जायो आरो बिनि उनाव साननैसोनि उनाव जोङो प्राइमारि कमिटि दानाय जागोन आरो प्राइमारि कमिटिखौ दाखांनायनि उनावनो जोङो बुथ कमिटि जोंहा बुथ कमिटिया प्राय दंखायो आरो जोङो थांनाय बिटिआरआव नैबे ओनसोलनिफ्राय 7,000निबो बारा भट मोननो हादों बिटिआर इलेक्शनाव गतिके जों मिजिंथियो जे ढेकियाजुलि एलएसिनि आन्डाराव थानाय जेसेबांखिनि ओनसोल दङ बे ओनसोलाव इउपिपिएल हानजाखौ दाफुंनानै जोङो जोंनि पार्टीनि जितु एक्टिभिटी जोंनि पार्टीनि जितु मावनांगौ खामानिफोर बे खामानिफोरखौ मावनानै फैबाय थानाय 26नि एप्रिल बे 26नि एप्रिलाव जानो गोनां जि माने एमएलए इलेक्शन बे एमएलए इलेक्शनाव बाहागो लागोननि जि मोनसे इसिङारि खामानि मावनाय बे इसिङारि खामानि मावनायखौ जोङो जागायजेनबाय गतिके बिटिआर ओनसोलखौ बाद होनानैबो बिटिआरनि बायजोआव जोङो बेबायदि बाहागो लानायनि माखासे इसिङारि खामानि मावनायखौ जों जागायजेनबाय बिनि उनाव जोङो बरसला समस्तियाव जोङो जोंनि खामानिखौ मावगोन बिनि उनाव जोंहा मा होनना बुङो बिश्वनाथ समस्तियाव जोङो खामानि मावगोन बिनि उनाव जोंहा गहपुर दङ गहपुरावबो जों खामानि मावगोन गतिके जोंनि थांखिया इउपिपिएलनि थांखिया खालि बिटिआरआव बे नङा जोङो बिटिआरनि बायजोआवबो एबारै इउपिपिएलनि जि खामानि मावनाय आरो आसामनि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनाय बे हाबाफारिखौ जोङो जागायजेनबाय गतिके फैबाय थानाय समाव जोङो आसामनि थाखायबो खामानि मावनो थाखाय साखाफारा जाबाय।